हेलौ लोगोफोर आं गोदान भिडिअ लानानै नोंसोरजों नुजाथि फैलायबाय नै दुब्लेब्ले आरो अखा हानायनि बेरायदों लोगोफोर अखा हानायनि नै थाइजौ जानो नागिरदों बे मा फिथाइ दे मोनथियोबा बियो मानसिफोरा नांहां जादों जोंथिं थाइजौ जानोसै गाज्रिथार गाव गावनाव बिफां गैया नालाय मालायफोरनाव नागिर जाथारो जोङो जाग्राफ्रा ग्रिथ' जिरायदोहाय जोंना थाइजौ हले बिराद थिगथार बियो जायगाखौ आवग्रिनानै लाखाबाय संख्रि बानलु लागायनानै जानोसै ओमफ्राय मा होनाय खारखो नोंसोरो सिबाय ओमफ्राय जाग्रा न'खरना हिनजाव गैबावा नंगौसो हिनजाव गैयै न'खरावल' हाबोहाय जोङो नै बे फिसाजो बे न'खरनिनो सिबाय मा खामानि मावना होफैदों हिनजावफोर गैया नालाय सोरबाफोर फैनो गोसोबा फैदो बिदा दङ माइरं न' बां सिबस्रांना होफैदों माइरं जावना होफैदों खामानि मावना होफैसोगारो आरो सिबाय बिफानो सोरबा एसे 25-26 बोसोरनि मानसिफोर एसे गोरा रायलायबा दङबा खबर हर 25-26 आलाय मा जोंलाय जायाखै जोंलाय बारबायसो जोङो 30 बोसोरसो जागोन बे होनबाना 30 बोसोर 31 बोसोरसो मालायखौबो बायदिसिना होननाया गावसोर दाना नुवाखै देखायनायखौनो बे लाजिग्राया बांसिन जायो खालामखा लोगोआ गासिबो खालामजोबनानै हो अननानै ओमफ्राय एसे लोगोफोरखौबो सापर हरनो थिनदोबाल दे बिदियाव जालिया अनाबा रावबो अनखाया बिसोरो ओरैनो बेखारसो दे अननानै सापर खालामनानै हो होनदोबा जायाहाय लोगोफ्रानो दुखु मोनलायनायसो साबसक्राइब बानांगौनो रोंगौलासो होनदां साफा खालामा साबसिन जाया बे मा होननांगौ खायनोसो लिरनानै खालामनाय दे माबार लेमद' गोथाव जाथारनोसै साबस्क्राइब खालाय होननायखौ सालाया जागोन साबस्क्राइब सालाया जाया मानो रोङा जानांगौ जाखो नोंना जायोना मारै साबस्क्राइब बानांगौ होननो रोङाखै नै सालायनो गिदिङाखै सिबायफोर साबस्क्राइब बुंजोबा साबस्क्राइब देलाय नों होनलाय साबस्क्राइब दे खेसरि नों होनलाय सिबाय सालाया एसे थस्लि थाइजौ लेमग्राना दे नोंहाबो होनलाय बारा सारप्राइज जाहैलाय लांसै नामा गोजा जानो लुगैलायनाय जाबायहाय नोंसिनिथिं मा होनो कमेन्टफ्राव हरलायदो थाइजौ थोरसि होनो ना मा होनो थोरसियाव दोननाय नालाय थाइजौ थोरसियानो जागोन थोरसि थाइजौ मालाय बादामखौ थाइजौ खुहैयो माबा खुहैयो होनलायलाङो थाइजौ खुहैया दंखायोना नै न' मालिकआ गिलुबाल' मावथि बिहाव जागोन बेखौ नायनानै लाखा आइदै गिलुबाल' मावो गोलोमफ्रुजोब्बाय न'आ नै गिलुबाल' मोजां आद्रि हिनजावसो गैया बिहामजोफोर फसायबायनानै फैयोबा ने आफा रायलायहरद' एसे थाब खबर हरनो
जि खामानि मावो सिबाय नै माबा मा होनो जुंखाम थाइबें बानलुआव हा माबाना होदों मालाय माइब्रा नालाय हाया हनै सेन्देलाव सिथाबसो गारदों होबाय हनै लागायग्राया थोरसिखौनो सिन्थायो सोलाय लोमजाखादों ओंखायनो बिदि जादों आङो गगा मोननानै दे लोमजागासै थाइजौ जाखांनानै बानलु आलौबाय एसे राफोद मोनथारबाय आं गोलोमनानै बोसोरे दाफैथारो हामजा गोसोखांबा मिनिग्रा फांसेनाबो बे आबाद सुनायाव माइनाव ज' फैना रायलायहैनाया नोंगौ बायदि फैखादों ने नारेंखल जालांनाया आब माइनाव बेयाव बिजुलि आं फैना आलादि फुख्रि फाननो आंनो माजों हामजा गोसोखां फार नांदोंदां नोंलाय लांगाहां जि मोजां मोजां रायलायदों मालायखौ मिथिया आङो जाग्रा सानसां जाबाय ज्रोम बेखौ हाथारा मोनथारदों हरग्रायाव बिनिखै बेखौ हाथारा मोनथारनानै नों हरग्राया आंना गोदै जाबा दानिया थां नै फिसाला गेदेरा फैबाय फिसाला गेदेरा बिहामजोआ बेनो नांगौ दे बेवहाय एसे नुजाद' हिनजावफोर नायनो नागिरदों सिख्लाफोर नै मोखां सुदों दासो अबाव थांनानै फैखो बेरायदों बेरायनानै फैदोंनो दासो बेनो हा दे एसे रायज्लायहरदो मा होनहरो एसे रायज्लायहरदो हिनजावफोर सिख्लाफोर नायनो नागिरदों नालाय बारा खोनायाहाय रायज्लायनायखौ एसे गोदो गोदो रायज्लायो गरम मोनदों दा ए बेरायनानै जोंनि पर्बतजरानि हा नालाय सिथाबो जिनो ओंखायनो लोब्बाल' आथिं सुबाय गले गले सुनांबाय आथिंखौनो हा नै मालाय गावनि रुमाव हाबनोसैनोहाय होनहरलानोहाय रायज्लायनो लाजियोनो नै बिहाव जागोना ओंखाम जाखांनानै आराम जिरायनानै गय जानानै सिथ्रि गामसा गिसिजों गिसिब सुलायथारबाय बेनो मोजां नायनानै ला